Hello guys, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपान्टिमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाखिबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअ'खौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ना। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअ'नि गेजेराव शेयार खालामनो हायो नोंथांमोना जुदि देखायलांनोसै नोंथांमोना आंजों जोबजासिम थाबाय आरो ना। बिदिबा फैफादो लोगोफोर आंजों। नै लोगोफोर आंहा ओमफ्राय सुजिनि फिथा थावनि फिथा बानायलायबाय आरो ना गाइसमोन जानोसैलाय जि आराम ओरैनो गोजा जागोन आं दैजोंसो आं साहा लोङा नालाय ओमफ्राय नै दैजोंसो जागोन आरो ना गाइसमोन बेयाव 26टा दं आरो ना गाइसमोन ओमफ्राय बे पेकेटसेया दिनै जोब्बाय आरो ना ओमफ्राय पेकेटनि दंबावोसो नै गाइसमोन रावबो जाग्रा गैया नालाय आंल'सो जायो ओमफ्राय आइयाबो जायो जानाया ओमफ्राय एवनो नागिरा आरो ना गाइसमोन बिदि एवनाय मानायखौ एसे बायो आरो ना आइया जाबाय आरो आं गाइसमोन ओमफ्राय मा होनो जोंहा आइया बिदि एवनाय मानायफोरा जि बायो आरो ना बेनिखायनो ओमफ्राय रावजोंबो एवना होजाया नालाय ओमफ्राय आङो बानायनानै जानो गोनां जायो आरो जायो आरो आं गाइसमोन ओमफ्राय दिनैथ' बुधबारसो नालाय आइया बाजाराव मैगं लांदों आरो ओमफ्राय टाइमा 7:45 जाबाय आरो ना खोमसि खोमसियावनो सिखारनानै दुगैखांबाय आङो ओमफ्राय बेखौ बानायबाय एवखांबाय ओमफ्राय नै ड्रेस गाननानै ओमफ्राय जाबाय आरो ओमफ्राय आङो साहा लोङा नालाय ओमफ्राय आं एसे साहाखौ बादबो आरो ना लोंबालाय गुर दङ बानायनानै गुरजों लोंनो हायो ओमफ्राय सापात साहा नायनो बायो आरो ना आं गाइसमोन सिगां लोङोमोन लोंनायालाय ओमफ्राय गारस्राबाय आं बोसोरथामानो जासिगोन आरो ना सापात साहा लोङिया आरो आं लोङिया गाइसमोन ओमफ्राय आङो गुरनि साबा लोङो आरो ओमफ्राय आं फुदुंबाय थाला होननानै ओरैनो आंनो साहा थानांलाया आरो ना दैजोंनो हायो आरो ना गाइसमोन ओमफ्राय आं बेलेगफ्राव थांबाबो आं साहा था माबा माबिनि एसेबो गोसोआव फैया आरो ना गाइसमोन ओमफ्राय जानाय मानायखौ माखौबा गोसो जाबासो जागोन गोसो गैयाबा जाया आरो ना गाइसमोन गोजानफ्राव बबावबाफोर थांबाय बायबा आरो ओरैनो थांगोन ओरैनो फैफिनगोन आंना बिदि नेम दं आरो ना आंनाव गाइसमोन ओमफ्राय जाना लाग्रोनोसै आरो ना गाइसमोन ओमफ्राय दा लोगो मोनफिनसिगोन आरो ना आं जानायखौ खोन्थाबाय थाला लुबैगोन ना नोंथांमोना आं जानायखौ नै लोगोफोर आंना मंगलबार खालि फुङाव सोमनाया जानाय जायासै आरो ना गाइसमोन ओमफ्राय नैबे भिडिअ'आ आंना ससे माबानि आरो ना बुधबार फुंनि आरो ना गाइसमोन ओमफ्राय आं बेखौ माजों जानाय जायो आं एवनासो जानोसै आरो ना गाइसमोन बेखौ आलु दरनैसो होनानै सुना लानोसै आं मैया दैखौ सोलायनो रोङासै गेसावसो मोनामबायदां र' लोगोफोर आं सुना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय आं नै सुनानै लाबाय आरो ना ओमफ्राय दै एसे होस्रोबावबाय आरो ओमफ्राय जि बिराद गाज्रि माबा बुस्थु ओंखारदों आरो ना नैबे बुटनिफ्राय मा गोबाव सोमना दोननायखायसो जादों ना मादों बोरैबा बिजल जल ओंखारदों आरो ना बोरैबा गुंग्राय बिजल बायदि बिज्ला ओंखारदों आरो ना मैया फुङावनो सोमनायमोन आङो ओमफ्राय बेलासि माने सानसु बा 1टा 2टा बिदियावसो जागोन होननानै आरो मंगलबारमोन आरो ना मंगलबारनिमोन बियो ओमफ्रायो गोबावद्राय सोमनायखायसो बिदि जादों ना मादों बोरैबा बिजल बिज्ला ओंखारदों आरो ना बिनिफ्राय जि गाज्रि बोरैबा गिनायबो मोनलायलांदों आं गाइसमोन जानो ओमफ्राय नङाब्लाय सिगांबो बे माबानिखौनो जाबाय थादों आरो ना ओमफ्राय जेबोथ' जायाखै आरो जानायालाय ओमफ्राय जानोसै आं दा एवनानै मा जाथोंसै आरो ना बिजला खारजोब्बाय आरो ना बोरैबा बिजल जाना थानायमोन आरो ना गाइसमोन बेफोरबायदिखौ मुलि सुलिबो होना दोनो नामाथाय एम्फौ जानो हायिफोरनि बेफोरसो ओंखारखो ना माखोथाय मिथिया आरो ना मुलिसो होना दोननाय ना मानायमोनथाय बे एम्फौ जानो हायिनि माबा मुलि होना दोनो ना पाउदार माबाफोर बिनो बिदि ओंखारखो ना माखोथाय ओमफ्राय सिगांलाय आं बिदिनो सोमबोबाय थायोमोन आरो ना ओमफ्राय जेनेबा मोनायाव सोमनानै अखानायै सुनाय बिदि जाफेराखैमोन आरो लेथ्रा बिजल ओंखारफेराखैमोन आरो ओमफ्राय बे मानो बिदि जानोथाय मैया फुङाव सोमनायमोन ओमफ्राय दिनै फुङाव दै गारबाय आरो बोरैबा बिजल ओंखारनो हादों आरो आङो सोलायलांबाय ओंखारनो हादों आरो ना बियो हमनो हाला आरो मा बुस्थु बै एम्फौ जानो हायिनि पाउदारासो बिदि जाखो ना माखोथाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो सारायखौ जानहरबाय आरो ओमफ्राय नैबे थावा माबा सिगां आं सुजिनि अनासि फिथा थावनि फिथा बानायनाय जादोंमोन ना बेनिनोमोन आरो ना गाइसमोन ओमफ्राय आं बेयाव एसे हरदेरनोसै आरो ना ओमफ्राय
साराया दुंथ'वाखै आरोना ओमफ्राय आङो नै बुटजों आलुजों माबाना लाबाय आरो ओमफ्राय आं बुटखौ जि मोजां सुना लाबाय आरोना ओमफ्राय मानो बिदि बिजल ओंखारनायमोनथाय मिथिया आरोना ओमफ्राय ना गोबावद्राय दोननायखायसो बिदि जादों गोबावद्राय दै सोमना दोननायखायसो बिदि जादों ना मादों मिथिया दोननायालाय दोनो गोबाव मानि दोनबाय थायो आं सिगांनिफ्रायनो बावनानै बिदिनो फुङाव सोमनायखौ बावनानै थासिगोन जानायबो जाला मानायबो जाला नालाय ओमफ्राय अखानायैसो माबाफिननाय जायो नालाय ओमफ्राय बिदि जायाखै जाफेरामोन आरो ओमफ्राय दिनै ना मानो बिदि जादोंथाय मिथिया आरोना गाइस बोरैबा बिजल जल गुंग्राय बिजल जल ओंखारना थादोंमोन आरोना ओमफ्राय आलु दरनै होबाय आङो ओमफ्राय नै बेयाव माबा सामब्राम गुफुर ओमफ्राय बिदिनो मस्ला मस्लि माबा माबि ओमफ्राय बानलु देबाय आरोना गाइस आइ गैया नालाय बिदिनो एवना जानोसै आरो आं फुंनि ओंखामखौ गाइस ओमफ्राय दा मा मैगं संनाय जायो मिथिला आरोना साराया आंना दुंबायबो ओमफ्राय आं एसे हरदेरनोसै आरोना थावखौ ओमफ्राय बेखौ आं माबा भाजासो एवगोन नालाय बुटखौ एसे थाव बुरजा होनांगौ जायो ओमफ्राय सामब्राम गैया दै सामब्रामाबो नै गुफुरल' दङ ओमफ्राय गोजाया गैला नै खावख्लाबसे दङ बाबाया बेखौनो माबानानै जाबायदां ओमफ्राय दा थाथोंसै बियो मैगंफ्राव सेरहोनांगोन दाहाय ओमफ्राय आं बेखौ नैबेखौ मस्ला मस्लिखौ नैबेयाव हरनोसै आरोना ओमफ्राय आं नैबेयाव बानलु सामब्राम गुफुर मस्ला देनायखौ एवहरबाय आरो आं बेयाव ओमफ्राय नैबेखौ दाहाय दै आख्लायनानै होनोसै आरोना संख्रि थंख्रि बे संख्रि थेमाखौ जि गोरा गोरा मारिनानै दोनोब्रा संख्रिबो हरखानोसै आंबो बेलेगफ्रा हरखालायोना हालदै संख्रि एवग्रोलायो बेनिफ्रायसो माबाखौ होसिगोन आरो आंबो र' दिनै नायनोसै आं बे बाजैमोनखौ आं बिदि संनाय नुयो नालाय एवग्रोजोबखायो आरोना संख्रि हालदै बिदिनो माबा माबिफोरखौ ओमफ्रायसो उनाव माबाखौ हरसिगोन आरोना मैगंफोरखौ आंबो ट्राइ नायनि बाजैमोन नोंसोरनिखौ नुनानै नै आंबो सोलोंदों हरजासिगोन आंना माबाया दा खामब्रेद्रायगोन नै हरबाय सेम रग' होनलायबाय जेबो होथ'नांला आरोना हालदैबो होखाबाय संख्रिबो होखाबाय गासैबो होखानाय जाबाय आरोना गाइस मोजां बे आइडियाया बाजैमोननि आइडिया बियो सोरबा सोरबा माबायो सोरबा सोरबा माबानायनि उनावसो होयो आरोना गाव गावबागाव नियम आरोना बिसोरो दसे खोबनानै होनोसै आरोना गाइसमोन नै लोगोफोर नोंसोरनो सिद्दा मोननायखौसो खोन्थाबाय आरो आं गाइसमोन मोननानै खांनायखौसो गोथाव नुदोंना नुवाखै गाइसमोन नै जानो लुगैलायबायदां ओमफ्राय दै होनानै मोजां फोरानफिनबाय आरो आं गाइसमोन बेखौ गोथाव जानोसै आरोना ओमफ्राय नै आं ओंखाम खुरनानै लाखाबाय नै ओंखामखौलाय एसेग्राब उखैयाखैमोन माबा सुजिनि अनासि सावना जानानै होमबाबो एसे जाना होनोसै आरोना ओंखाम बायदि जायाना माबा ओंखाम जाद्रायाबा गेस्टिक जायो बेखायनो नै लाबाय आं जानोसै फुंनि आंना दासो 8था बारलायलांबायदां बे थाथ'थोंसै ओमफ्राय आङो दालिसो जाननानै हरबाय आरोना गाइसमोननि ओमफ्राय बेखौ मा जायो उनाव र' मालाय गावस्रा मा जानाय जायो नै मोदुमफुल बिबारबो दं मालाय एवनानै बेबो दंमोन ओमफ्राय आं बेखौ बै बुदा सोमखाबाय नालाय ओमफ्राय आं बेखौ दोनथ'बाय आरो नङाबा बेखौसो एवगौमोन आरो बुट सोमना लानाया एसे प्रब्लेम जाबायना आंना ओमफ्राय बेनिखायनो एवनो गोनां जाबाय आरोना मैया मंगलबार खालि जानाय जायासै ओमफ्राय नै आं फुंनि ओंखामखौ जाना लानोसै आरोना गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय आं फुंनि ओंखाम जानानै लाखांबाय आरोना ओमफ्राय बुट एवनायजों आरोना ओमफ्राय गिलुं गिलुं जाबाय आरो आं गाइसमोन जेबो जायाबा हामगौ आरो ओमफ्राय बे बुटखौ जानाया सप्ता खननै ना खनथाम जाबाय आरोना दिनैजों ओमफ्रायो बिदिनो आं मंगलबाराव ओंखाम जाया नालाय बिदिनो बुट सोमनानै बुटल' जाना थायो ओमफ्राय बिदिनो थालिर फिथाइ बा आपेल बिदिनो माबा माबि जाना थायो आरो आं गाइसमोन ओमफ्रायो सिगांनिफ्रायनो जाबाय थाखादों आरोना बे बुटखौ ओमफ्राय सेरसे बायना दोनफैनायमोन आरोना ओमफ्राय दायो आधा केजिनिसो बारासो दंबावदों आरोना बे ओमफ्राय सिगांलाय जाबाय थानायलाय जायाखै आरो जेबो जानायालाय ओमफ्राय
ओमफ्राय बे सोमना दोननायखौसो आं आसरित मोनदों आरोना बोरै माने इदि बिजल जल एखे बोरैबा गाज्रि जल जल बिज्ला ज्ला ओंखारना थादों आरोना ओमफ्राय सिगांनिफ्रायनो इदि सोंबोबाय थाखादोंमोन आरोना माबा फुङाव सोमनायानो अखानायै माबा अखानायैसिम थालायलायनाय दै गारहैयो ओमफ्राय इदि जाफेराखैमोन आरोना ओमफ्राय बेहा बोरै जाखोथाय मिथिया आरोना ओमफ्राय आरो फैगोन खनसेयाव आं सोमना नायबावगोन आङो जागोन ना जाया ना बिदिनो जाखायोसो ना माखायोसोमोन आरो सिगांलाय इदिनो माबाय थादोंमोन ओमफ्राय होमबाबो इसिग्राब गाज्रि इदि जाद्रायाखैमोन आरो इदिनो बोरैबा एसे बोरैबा गोबाव सोमना दोननाया एसे बोरैबा सेवनो नागिरनाय बायदि मडेल जाना थायो आरोना ओमफ्राय अब्लाबो बिदि जाद्रायाखैमोन आरो बिजल ओंखाराखैमोन आरोना ओमफ्राय बे दिनै ना मानो बिदि ओंखारदोंथाय मिथिया जाखांबाय आं गायसोमोन जेबो जायाबानो जाबाय आरोना आरो बिदिनो बुट जानानै माबा जानानै बिदि माबा माबि जानाय खोनायोना हुरा ओमफ्राय बेखौ साननानै एसे गिनाय फैदों आरोना आंनाव ओमफ्राय बे बुटफ्राव एम्फौ जानो हायैनि माबाफोर होना दोनो नालाय आरो खायसे माबाबो बोरैबा माबा गाज्रि थासनो नालाय बेफोरखौ मोनजाफ्लांबानो गिनो गोनां आरोना गासिबो नै लोगोफोर ओमफ्राय आइया बाजारनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय 2ता जालायसिगोन आरोना टाइमानो ओमफ्राय ना लाबोदों आरोना एवब्रबबाय नाखौ नै आइया मैथा होनानै ओमफ्राय नै फुंनि माबाया आंनि आलुजों बुट एवनाय भाजाया एसे दंबावोमोन नालाय ओमफ्राय आं जाजोबनोसै आरो दायो गिलुं जादोंमोन आं फुङाव ओमफ्राय जेबो जायाखै आरोना ओमफ्राय जानोसै आरो ओमफ्राय नै दालिजों ओंखामजों थोरसियाव जानोसै आरोना गायसिगोन सानजौफुनि ओंखाम आंना बेलासि जालायो गायसिगोन 2ता जालायनो नागिरो नै हायावसो जायो नै दामफ्ले दुमफ्लेनो ओमफ्राय नै खामफ्लाया आंना